तखा पुंमानि काका तखा पुंमानि काका नोंलाय तमासोक नायथखा फगनि माइसि जागो तक्सि फगनि माइसि जागो तक्सि नन बुइबाय नुखे आंले नांगो खाओ रिसि अभी मजा आएगा ना भिड़ो लक्ष्मी माया सीतानि काया नन आं पालगै माया रामनि बान हनुमानि फान जों कनैनि हामजांमा बुसुक सेफान कैसा लगा मेरा मजाक हापिं कासामने लुबिया बतां नोंलाय आनो खादे खातां आंलाय नानो बेलाय के खातांगो थांग्रानि बख्रक करै तक्तयनि बेक्रें करै जों कनैनि हामजांमाबो आकल करै नुखुं साकानि खाकुलो कफुर आई लव यू करिश्मा कपूर कौन है ये लोग कहां से आते हैं बाका साकानि गांजा वासुं आंलाय तंजागो साइसुं तय बिसिंनि साकुमो कालकबाय किटिं तंगो जाब्रा बिसिं बिसिं तय बिसिंनि साकुमो कालकबाय किटिं तंगो जाब्रा बिसिं बिसिं जों कायनेनि हामजाय तंमाबो बोखा बिसिं भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक